दे कमेन्ट हरदो। दासो सासे नायदो दे अननानै कमेन्ट खालामदों। खरामारा अफिसियेल गरमथारलै औ आगै गरमथार कमेन्ट फराया नामा नुखोना नुजायाखै नुजाफैयाखैमोन आगै बेखायनो माने कमेन्ट खालामदो होनदोंमोन आं दासो सासे दिनै मानोबा एसेबा गरमथार बहानि नों आगै फंबाय वारि मा ओंख्रि आब' ओंख्रिया मा संनाय जायो दा बानायथ'नो र' आगै ओमफाय जाबाय नामा नोंसा आगै फंबाय औवारि खराम ओंखाम जाबाय नामा खबरफोरा बोरै दं खोन्थाहरदो फंबाय वारि औ जाखांबायानो दहाय फुङावसो जादो जोंहाबो हाय हेल' आगै मा खबर आगै गोमसार आंनावसो नुजाफैयाखै नामा कमेन्टआ थाब थाब दिनै फुंनिफ्रायनो बोथोरा बोरैबा जाखादो बोथोरा गरमा फंबाय औवारि अबेनि नोङो खोन्थाहरदो दे आंनाव नेटआ बिराद प्रब्लेम जायोहाय कमेन्टफोर हरबाय बायदो ना मादोबा आंनाव फैयाखै दे नुवाखै नेटआ बिराद स्ल' जायो आंनाव अयथासार गरम मार गरमाथ' बुंनो नांला बेथोबो गरमानो नै बेखायनो फेन होनानै फेन सिङावसो दंखायो जिरायनानै बार जानानै अयथासार गरम आरो आंना नेटनि एसे प्रब्लेमहाय मबाइला मानो नांबाङाबा माहानिफ्राय माहानिमोनलाय आब'आ आङो माबानि बाक्सा बर' बाजार अ आंना क'क्राझार फंबाय वारि क'क्राझारनि आगैया आं बाक्सानि आगै ओमफ्राय गोमसार अफिसियेल ब्लगआ खोन्थाहरदो दे आगै अबेनि नोङो कमेन्टआनो आंनाव थाब नुजाफैयालै माबा आं गहपुरनि अ माथो गोजान गोजानथार फैदो लायो आंहानि लाइफआवलाय आं गहपुरनि अके आगै बहुद गोजान जायो जोंनिफ्राय आं बाक्सा मानास हाग्रा खाथि थारनिनो जायो नांजाबनाय दे सोरबा सोर फैदो कमेन्ट हरदो नुजाफैदो गोजानथ' फरायबाय दं नामा आगै गोमसार अफिसियेल ब्लग दा मानि मा खालामना थायो गावसा नायदोल' दै लाइक होना हो लाइकआव टुक टुक थुना हो आं बारा मिथिया आरो माबाखौ लाइभनि सोमोन्दै खनथाम खनब्रैसो जाबाय मिथिया जिखुनु
लाइक नुदोना इयाव थुनादो सयजन जाबायहाय माबा ओमफ्राय कमेन्टबो खालामा रावबो। हेल' नार्जारि इन्टारटेनमेन्ट फेस दिन्थिलाय फ्रेन्ड दिन्थिगोन र' आं दा फरायला गारि सालायो। जायगायावनो सालायोना बहाबा सालायहैयो आगै? दे हेल' नार्जारि बहानिनो आंनि लाइफआव दिनैसो गोदान नुनाय बायदि मोनबाय आं नोंखो। फंबाय औवारि आब' फंबाय फरायनायखौ दोनथ'बाय ना फरायगासिनो दं नोङो? मथा मथि जायोहाय आंना रायलायनाया बारा एसे गोदैबो नङा। बेलेगफोरनि बायदि सोंनायफोरा मथा जायो। इटानगर अरुणाचलनि केपिटेल दङ अरुणाचलाव होमबा मा गारि सालायो? आं क'क्राझारनि अके आगै क'क्राझारनिया सानै जाबाय। फंबाय औवारिजो हेल' नार्जारि आगैजो क'क्राझारनि सानै। ओमफ्राय आब' गुमैया मा मावो? गुमैया इदिनो फिसा फेनला मावलाबायोलै आगै सरकारनि दामफार सालायो दामफार सालायोबा फैसा मोनसोगारो सं आगै लाबाय नामा ओमफ्राय गोमसार अफिसियेल ब्लग? गुमैया माबायाव मावो मा होनो बायदिखौ सि आर पि एफआव फिसा ओरैनो। लाभलि बड' स्टेटास मा खबर? मोजां आगै खबर। ओमफ्राय नोंनालाय खबरा माबोरै? दे थाफा थाब कमेन्ट खालामदो गासिबो। नाइस फेमिलि हेल' नार्जारि थेंक इउ आगै। आंना कमेन्टआनो थाब फैया नामा? गावसा खालामाखैबो खोमा कमेन्टखौनो मा सोंहरनो गोसो सोंहरब्रा आंनावबो। हेल' नार्जारि आगै नों मा खालामो दासान्दि? फरायबाय दंना दोनथ'बाय? फंबाय औवारिया थांबाय नामा? मा स्रि स्रि नायनाल' थाबाय थाखो इलाय? बार खाथियाव थाफैबाय आं एबार। बोसोरबा जाबाय फिसाला सासे दं। समफोर 11 थारिखआव बार्थडे दं। अके जोंहाबो मामि सासे दं नानिसो। जुलाइनि 1 थारिखआव बार्थडे जागोन बोसोर मोनगोन। बड' एस वेलकाम आंनि लाइफआव फैनायनि थाखाय। होबाय आंजों गोदानफ्रा लोगो खालामदो थुना होदो सारमोन। बड' एसखौ जाय लोगो गैया इसोरजों लोगो जाहैनांगौनो। इजों लोगो जाहैनांगौनो बड' एसजों। आगैमोन दे गावजों गाव सापर्ट खालामलायदो। देरलांनाय बायदि चेनेलफोरा।
बिराद गरमखाहाय। फेमिलिया साबैसे नोंसा आब'? जोंहाना फेमिलिया गासै 6-7 जोन जायो। ओमफ्राय नानि फिसाजो 8 जोनानो जायो। आंनि बिबनां सासे दं ओमफ्राय आरो बिबनांनि हिनजाव ओमफ्राय आं ओमफ्राय आंहानि बोराइ ओमफ्राय मामि ओमफ्राय आइजो आबा दं। दोनथ'बाय। दिनै माबानि रिजाल्ट होगोन ना पिअ फाइनालनि। हेल' नार्जारि। अके हेल' नार्जारि आगै दे। दोनथ'बाय ग्रेजुवेट कमप्लिट खालामनानै अके। ओमफ्राय फरायफिनला नामा? फंबाय औवारि दं आब'। गावहा मेसेज खालामाखै ओंखायनोथ' आङो थांबाय ना माबाय सानलायलांदो। सोर सोरना साबसक्राइबारा बेसे बारायखो खोन्थाहरलायदो दे। सेयार खालामलाय गावजों गाव होमबानो साबसक्राइबारफोरा बाङो। भिडिअफोरखौ सेयार खालामलाय नोंनि साबसक्राइबारा नोंनिखौ बांहोगोन बैनि साबसक्राइबारा नोंहा इनिखौ बांहोगोन इदि जालायगोन आरो होमबाना। अमित एन्टारटेनमेन्ट। हेलौ आं फैदोंमोन नोंनि लाइभआव दिनैसो वेलकाम गोजोननाय थाबाय आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। ओइ आंहानि माथो खोनागोना खोनायाखै दे खोन्थाहर मोजाङै। बहानि आगै नोङो अमित? बिदिनो फैनांगौ नोंसोर लाइभ होबा आंबो थांगोन ना नोंसोरनि लाइभआव। आरो भिडिअ'आलाय गासिबनिबो भिडिअ'खौ नायो आङो। नायो फुल नायखायो ओमफ्राय कमेन्ट खालामो। गासिबो सापर्ट होलायनांगौ। आं अदालगुरिनि नोंलाय बबेनि? आं बाक्सानि। अदालगुरि मा जायगानि? औ नोंनि कमेन्ट फैखायो आं गासिबनिखौबो नायखायो मानो होनबाथाय फिसा फिसा चेनेलबाबो नायनायनि बयबो नायबासो देरलांखायो नालाय। ओमफ्राय आरो सोरबा आंहानि भिडिअ'फोरखौ सेयार खालामदोंबा आरो आं बिनि भिडिअ'खौ सेयार खालामजोबना होगोन बिदि। आंहानिखौ नायाबाबो जायो थेवबाबो नायाबाबो आं गासिबनिबो भिडिअ'खौ नायजोबो ओमफ्राय कमेन्ट खालामखायो। आं जाय जायनिखौ आंनियाव साबसक्राइबार आंनाव नटिफिकेसन नुजाफैबानो सब भिडिअ'खौनो नायजोबखायो आं। ओमफ्राय सोरबा सोरबा आंहानिखौ नायाबो जानो हागौ थेवबो जेबो नङा। अदालगुरि टाउननि साहाथिं ससे फैनांगौ जोंहाना। अके आं अदालगुरिखौनो नुफेराखै ओमफ्राय बबे गामिनि होनना सोंहरबावलायो। मिथियालै। अदालगुरि थांफेराखै। दे कमेन्ट खालामदो 7K ल' आब' आंना। अके आगै आं नोंहानि भिडिअ'खौ सेयार खालामना होगोन दे। लोगो खालामदो आंखौबो गोदानफ्रा आंबो खालामगोन दे। हेल' नार्जारिनि चेनेलखौ बयबो सोर सोर आंहानि दा लाइभआव दङ ओमफ्राय बिजों लोगो गैयाबाथाय लोगो खालामहैदो दे। बेबो खालामफिनगोन नोंसोरनिखौ। दे अनलायदो गावजों गाव। औ फैफेराखै नामा? औ फैफेराखै नामा? ओहो थांफेराखै आगै। ब्लु हो आंनो। औ आं बेखौनो सोंनि आंनो सोर रोंगौ दे कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहर। आं बेखौ ब्लु ना मा होनो आं बेखौ मिथिफेरा ओमफ्राय मा बुस्थु इयो आं लाइभखौ ओरैनोसो होबाय थायो ओमफ्राय मिथिफेरा दे आं बेलेगफोरनाव खोनायो। अननानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनाय सोरबा।
दे सोर मिथियो खोन्थाहरदो आं मिथिफेरा बेनि सोमोन्दै। अमित इन्टारटेनमेन्ट ओंखाम जाबाय बाजै जाथ'वाखैनो दहाय फुङाव जाखांबाय ओमफ्राय दा सानजौफुनि संथ'वाखैनो। गैला थांबाय जाय जाय थाङो खोन्थालां ओंखारलाङाबा थांनोसै होननानै। स्रि स्रि ओंखारलांना दे। आंथ' दाबो सिखाराखैनो आयु दाहालागैनो खैथामोन जाखो टाइमा 10:31 जालायलांबाय खोमा सं। मा मावो नों आगै दासान्दि फरायबाय दंना ना दोनथ'बाय खोन्थाहरदो अमित। नेटानो स्ल'थार जायो खोमाहाय आंना कमेन्टआनो फैया नायनाल' थायो गावसा। कमेन्ट खालामा मानो। मोजां ना बाजै साने औ आगै मोजां आंनि गोसोखांथि ब्लग हेलौ गोदान जइन वेलकाम आगै आंनि गोसोखांथि आगै आरति माइनाव हेलौ आब' वेलकाम आगै आंनि लाइफआव फैनायनि थाखाय। बबे बबे जायगानि खोन्थाहरदो दे। गोसोखांथि आगै जाखुमाबाय नामा माखो जाखुमानो आं हमना मोनदियासै माखो होनखो। आंनि भिडिअ'खौ नाय एसे आं नायखायोआनोलाय भिडिअ'। कमप्लिटलि आं गासिनिबो भिडिअखौ नायखायो आंनि कमेन्ट नुगोनदां एम एन गयारि चेनेल होननाय। आं रावनिबो भिडिअ'खौ दोना ओमफ्राय माब्लाबा गोबाव जाबाबो आं मबाइल नायनो सोलाबथ'यि टाइमावसो आं माने नुवा आरो नोंसोर आंनिखौ ओमफ्राय जै मबाइल दाङो आं इउटुब नायखायो ओमफ्राय नायनानै जाय जाय गोदान भिडिअ आगारदो इसोरनिखौ नायखाजोबो ओमफ्राय कमेन्ट हरो। जाखांबाय नामा आब' जाखांबाय नामा नुदो सानैया औ आगै जाखांबाय दानि फुङाव जादों ओमफ्राय दा बेलासिनि जाथ'वाखै माथो। दोनथ'बाय बाजै किबर्डसो दामबाय थायो समाव गारिबो सालायो अके आगै अमित इन्टारटेनमेन्ट दे आगै दे थां। थांनो नाङा दोनथ'बाय ना आंनि लाइफनिफ्राय थांनोसै ना फरायनायखौ दोनथ'बाय होनदो आं बारा बुजिबा फरायनायखौ दोनथ'बायसो होनदो दे नोङो सरि आंना एसे गोरोन्थि जादों। डिस्ट्रिक्ट क'क्राझारनि आब' भिलेज रायमना नेसनेल ए आङो बाक्सा आं बाक्सानि ओमफ्राय बर' बाजारनि आंनाबो मानास खाथि जायो ओमफ्राय। अमितआ मा खालामदों अमित नै आरति माइनावआ माबा हरदो नोंखौ सोंहरदो मा खालामदो होननानै खोन्थाहरदो दे मा खालामना दं। उन्दुनानै दं होनो। उनथियाखैनो नै उनथियाखैनो आं आयु दाबो सिखाराखै नोंहा सिखाराखैनो बियो दाबो।
औ लाइभ नायगासिनो एम एन गयारिनि लाइभ नायगासिनो ना मा होनदो? ओइ आदा माइनाव नों लाइभ होला नामा? ओइनो माइनावखौ सोंहरदो आंनि गोसोखांथि ब्लगआ आगैया। हाय आब' लाइक दान थेंक इउ आगै वेलकाम आंनि ब्लगाव फैनायनि थाखाय बुहुत गोबाव जाबायमोन निजोम अफिसियेल भिडिअ होयिया आंना सिगांनो एसे आवगायसिगौमोन चेनेला एसे देरबावसिगौमोन गैया ओमफ्राय आं एसे आंनि देहानि प्रब्लेमनि थाखायनो भिडिअ आगार होनो हादियासैना बोसोरसे ओमफ्राय जहाबना थानानै नै दाखालि बावैनिफ्रायसो भिडिअ आगारलायबाय। एबारसो होलांबाय थासिगोन। आंहा हाबनो सोलाबालै सानाव। ए माइनावआ सोलाबानो सानाव। मा मावोबा? ओहो आंनि नानि सना ओहो आंनि नानि सनाने। गोसोखांथि आगै नोंखो नोंजो मा उथिबाय हो अ उथिबाय हो आंबो फिसाजो उन्दुनायखायसो दसे ओरैनो लाइभ होनायनायनि होनो होननानै होबाय उनथिबाय ओमफ्राय नै बिराद दुस्थ' दा गरमजों थाया माया जाबाय थायो। आइ सना आंनि जिउ बाय बाय नेक्स्ट टाइम अके गोमसार अफिसियेल ब्लग अके अके दे थां। नोंनावबो थांगोन दे आं मालाबा नों लाइभ होबा। आंबो भिडिअखौनो होनो हायाखै औ आगै आं नोंखो नोंहानि भिडिअ नागिरबायसो थायोमोन ओमफ्राय मानो होआखैसो भाबिबाय दं आं। आं फार्स्ट भिडिअ आगारबानो नोंसोरखौ मिथिहैगौमोन ना। ओमफ्राय दा माने भिडिअ आगारनाय नुथाराखैना बेखायनो दोनथ'बाय नामा होनना भाबिदों आं नोंखो। बाबा गरमजों एबार दोनथ'नांसिगोनसो बायदि मोनबाय आं। बिनि मानसिफोरा मा हेलौ होनहरदो। दादामोन आब'मोन हेलौ हेलौ होनहरदो। दादा अ दादा हेलौ हेलौ दादा ओं दादा दादा जोंनि लाइभआव फैनायनि थाखाय गासैखौबो देमा दादा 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 ओइ आब' आं बियो आं बुजियासै मा खि गारनि दाय जयेन जाफिनगोन दे आब' अके दे गोसोखांथि आगै थां गोमसार र' दसे ओइ गोमसार दसेनो थांनाङानो गोमसार ओमफाय मा होनदों अमितआ मा नाम बाजै जोंहा नानिनि नामा हिरिम्बा गयारि बा फैलाय मा फैलाय बा दादा मोना दादा मोना मा ओंख्रि जाखो आब' ओंख्रि जाथ'वाखैनो संथ'वाखैनो आगै माबासो दानि फुङाव जादों आलुजो बुट भाजा एवनानै आदाया बहा थांदो बाजै आदाया न'आव थाखायानो आदाया दा मानि मनिपुराव दङ
देखायहरलाय नानिखौ र' मामि मा ओरै फैलाय मा नै नालाय गेलेसिगोनानो आरो इयो एबार मामि नै दादामोन नायनो नागिरदों नोंखौ नै मा दादामोन नायनो नागिरदों दादामोन हेलौ होन हेलौ हाय गेलेनो आथुर जालांबाय इयो एबार आदाया बहा थांदों बाजै आदाया माबायाव थायो न'आव दङ दा देखायहरलाय नानिखौ देखायखांबाय दे मा मावो गुमैया ओरैनो फिसासा सिआरपियाव मावो अबेनि आब'आ आं बाक्सानि बाक्सा बर' बाजार मानास हाग्रा खाथि जायो आरो आंबो नेक्स्ट टाइम आब' फंबाय औवारि थांसै नामा मोजांथार नानिया थेंक इउ मोनाहाय बिमा बायदि दाला हाथां थां मोखाङानो दालासो मा आखाइ खेबगोन फाय बिमाबो बिफाबो बारा साइस गैयाना जोंहा ओंखायनोथ' फिसाजोआबो बारा साइस गैया जिखुनु मोजाङै मोजां थांना थालांबानो जायो साबेसे जाखो आब' माबाया सासेल' दासो बोसोर मोनथ'वाखैनो ओइ मा इंलिस मिडियामाव फरायहोबाजै नानिखौ इंलिस मिडियामाव होनाय जानाय नङा खोमाहाय आगै बर' मिडियामावनो फरायगोन माइनाव बिउटिफुल नानिया थेंक इउ मा मामि नै बुमानो फैलाय फैलाय अमित इन्टारटेनमेन्ट नोंबो हाबा जाबाय नामा आगै माइनावआथ' हाबा जाखानाय र' नुबाय थायो ब्लगाव ओमफ्राय मामि ओइ आबैजों बुजागोन आबैजों बुजागोन नोङो आया माखौ दांहैदो नोङो ओइ बर'आवनो मोजां बर' जानानै बर'आवनो फरायाब्ला औ आगै ओं बर'आवनो होगोन आब' थांमारनोसै होनबा फंबाय औवारि मामि फाय नै मा गादो नै मा नै मा गादो नै ए बुम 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 फाय आइसा फिसाजो गोनांफोरा जालाय जाखाय जाथारोहाय जेबो होनो हाथारा दावराव दावसि मिन्थिबाय नालाय दा दुस्थ'आ बारासिनसो जालायसिगोन नायबाय थानांसिगोन आरो इखो ओरैनिफ्राय ओरै ओइ थांनो हाय फिसा ओइ नै फिसा ओइनो नारनाय मा ओइनो आइनायाव नारनाय ओइनो दादा मोना नोंजों रायज्लायनो नागिरदों नै ओइनो दादा मोना नै टफि नै आयौ आयौ ओइ दादा होनहरलाय देनाय हेलौ दादामोन आयै हेलौ दादामोन होनहरलाय देनायबा मा खबर नोंसोरनि खबरा मोजां ना फंबाय लोगो खालामदो दे माइनावखौ लोगो खालामनांगौनो आगैमोन साबैसे लाबावगोन बाजै नानिखौ गैला इनिफ्राय सासेनिफ्रायनो लाथ'ला फैसा गैयाना
बारा जेव जेव खांसोनानै जाहोनो फरायनो होनो हायाबा मा जागोन? गस्ला जि जोम बायना होनो हायाबा थांजोब्बाय मानसिफोरा नोंना माला 1K जाबाव नांगोलै आब'। आंनि चेनेलखौ होनदो नामा आगै माइनाव? फिसार्ला नाङा नामा? फिसार्ला नाङाहाय। आजिखालि फिसार्लाफोरा बिराद माथा गरम गरम जायो सं। फैसा बिना मोनाबा बुयोहाय फिसालाफोरा बेखायनो फिसाला नाङा फिसाजोआनो मोजां बिजामादैयाव अनै ओरैनोसो होनदो दै। साननैसो लाबाव आब' नाङा नाङा। लबरानो खायलेंसो जालांबाय। थांलाय फैलाय औ मोनबा गोरजियासो लांगोन आरो औ औ गोरजियाखौनो लांगोन देनां जोंखौ फिसिनांगोन ना। बिजामादै बुनसुला नागिरनानै गोरजिया लाबोगोन। सानैसो लाव आब' नांला। सासेयानो जायो गस्ला आरि बायना होनो हाया गोरिबथार ओरैनोबा। थांबाय साथामल'सै। दे दे मोजां बाजै औ आगै ओंखारनोसै नामा? दे थांजोब्बाय सोरबा सोरबा। आंबो दोनखानांसिगोन दसे थानानै थांथ'वा आं दानो बाजै। ए नंगौ नामा नायबाय था होमबालाय आंबो अट' सालायसै आब'। अ न'निनो नामा अट'आ? बेफोरावनो माइरं दङो रोंगौबा। आंबो माबासो मा होनो बेखौ टमटम गारिया बेखौ बायना लानानैसो फिसाजो देरबाथाय सालायसिगोन। ओरैहाय जोंनि न'निफ्राय माइनाव बाजार रपहि सालबारि बर' बाजार सिमला नोंसोर देनां जोंनि बाक्सायाव फैबाथाय आंखौ माबा खालामबानो जाबाय कल खालामबानो जाबाय नै जोंनिखिजा फैबाथाय ओरैहाय मानासाव बेरायनो फैबाथाय नामा मामे नै ओइ जागोन माने ओइ मामि ना हरनाय ओइ नै नोंसोरना मालाय भिडिअ' होनायफोरा माबाफोरा भिउफोरा बुरजा बुरजा थांथारो खोमा थाथ' होमबा दे सोर सोर थांनो गोसो जाबाय थांनो हासिगोन आंबो दोनथ'खासिगोन फिसाजो उथिबायना नायलायनांसिगोन ओइ मा नो ओइ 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 नै ओइ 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 नै ओंखाम संनायनिबो टाइम जाबाय माब्लाबा फैफिनलायसिगोनलाय आगैमोन दोनथ'नोसै खोमा आंबो आंनि लाइफआव बिदिनो सम सम फैबानो जाबाय
दोनथ'नोसै आगैमोन जाला आंना नै फिसाजो